बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो BKWSC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहेनेश्वर बसुमतारीनि लाबोनाय अजदफोरा फोथायथावना नङा आरो बिथा गैया गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों फिन बिजाथाय फोरमायदों BKWSC नि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारीया सरकारनि नटिफिकेशननि गेजेरजोंसो BKWSC नि मासिगिरि गाम्बारु मोसाहारिखौ एरख'नाय जादों होननानै प्रेस रिलिजनि गेजेरजों खेंफोरथि होयो अनिल बसुमतारी बिथाङा थांनाय 2 बोसोराव रां थुबिल बाहायनायाव जेबो रोखोमनि खान्थि बादगा जायाखै होननानैबो अनिल बसुमतारी बिथाङा फोरमायो 6 जुन खालि गुवाहाटीनि आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजनि नब्लाङाव आसाम सरकारनि हांख्रायनायाव सिसि ट'आ आरो टाइ आहम हारिनि दैदेनगिरिफोरजों एसटि जेंनानि सायाव सावरायलायदों आरो बे 3 खनायारि सावरायलायनायाव सिसि ट'आनि कनभेनर आदित्य खाख्लारिनि दैदेननायाव लोब्बा आफादफोराबो जयै बाहागो लादों मख'नो गोनांदि बे सावराय मेलाव सिसि ट'आनि लोब्बा आफाद महरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सामलायथ' आफादगिरि आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिनि दैदेननायाव मिरु एबसुनि बुंथिगिरि मुस्रि अरबिन नार्जारी सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारी आरो गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारीया बाहागो लायो बे सावराय मेलाव सिसि ट'आनि कनभेनर आदित्य खाख्लारिया दैदेनगिरि महरै बाहागो लानानै एसटिनि सोलायै टाइ आहम हारिनो अबिसिनि सिटखौनो बारायनानै राजखान्थियारि मोन्थायखौ होननानै बिथाङा बुंथियो फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिनि फेसबुक पस्टआ समाजारि बिजोङाव खोब गोसारनायखौ दायो नुनो मोननाय जादों आथिखालनि बर' समाजाव हाबा जाखानाय आइजो आरो हौवाफोरनि खारनाय खौराङा बारानिफ्राय बारा जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ बेबायदिनो फैला बिथाङा आथिखालनि हाबा जाखानाय हौवाफोरखौ एबा बिसि थाखानाय हौवाफोरखौ लाइन लानाय बाथ्राखौ फेसबुक पस्टआव पस्ट होदों आरो बे पस्टआ दायो गोबां गोसारनायखौबो जोङो नुनो मोनगासिनो दङ बिथाङा पस्ट होनाय बायदिब्ला एसेबां समायना मेकआप लानाय सिख्लाफोरा जों बायदि बिसि फिसा थाखानाय हौवाफोरखौ गोसो थोयोब्ला जोंनि गोसोआबो आवलियो थाखा फैसाया देरसिन नङा संसार जानायाव गोसोनि गोजोननाय आरो समाजनि खाथियाव बिखा फोरदाननानै सोलिलांनायनिबो गोनांथि दङ बेबायदि बिथाङा पस्ट होदों थारैनो बिथांनि ससियेल मिडियायाव पस्ट होनाया आथिखालनि बर' समाजाव माखासे हाबा जाखानाय आइजो आरो माखासे हौवाफोरा गुबुननि हिन्जावखौ लानानै खारनाय एबा संसारखौ थेर बेथेर खालामनाय बाथ्राखौ लानानै बिथाङा पस्ट होनायखौ जोङो नुनो मोनदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बाख्नायथाव हाबाफारि 64 नं पानेरि बिधानसभा बियाफनि एमएलए थामहिनबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बेकार जेंनाखौ सुख'नो थाखाय राहा लानाय नुनो मोनदों मेट्रिकनिफ्राय लानानै ग्रेजुवेट खालामनाय सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे गावनि आथिङाव गाव गसंनो हायो बेखौ नोजोर बोनानै बुंथिगिरिया गावनि समस्तिनि सिङाव बेकार जेंना फोजोबस्रांनो बाख्नायथाव हाबाफारि लादों मैया एमएलएनि जानानै उदालगुरि जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि जौस्रां बर'आ गाहाम हामलायनाय बावहरो मैया डिमाकुसिनि गेस्ट हाउसनि दरखंनिफ्राय बास गारि गंनैजों सा 86 सोलोंसाफोरखौ गुवाहाटीयाव थानाय सिपेट फसंथानाव लानानै थाङो आरो बेयावनो जिउ राहा दानो हानायनि खामानिफोरनिबो सायाव 3 दान फोरोंथाय होगोन होननानै बिथाङा फोरमायो एड्स एन्ड एफ्लुएन्सेस फर डिफारेन्टलि एबल चिल्ड्रेन हाबाफारि बानजायदों बिटिआर सरकारनि हेफाजाब आरो क'क्राझारनि समग्र शिक्षानि बानजायनायाव मैया बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव गासै बिटिआरआव सा 750 नि गेजेराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सा 200 सुबुंनि गेजेरनिफ्राय सा 50 नो गिबि खेब देहायाव जेंना गोनां सुबुंफोरनो ट्राइसाइकेल फल्डिं हुइल चेयार सिपि चेयार आरो हियारिं एडफोरखौ राननानै होदों बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिटिसिनि एजुकेशन डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांमोना बाहागो लादों बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय पायनार एकाडेमि बरमायाव साइन्स आरो आर्ट्स आयदा लानानै एचएस आनजाद लिरगिरि फरायसाफोरा मैयानि फोसावजानाय एचएस आनजादनि फिथायाव आर्ट्स आयदायाव 100% आरो साइन्स आयदायाव 99.20% उथ्रिसारनो हादों बिनि गेजेरावनो सनिया बसुमतारीया आर्ट्स आयदायाव फरायनानै 89% लानानै उथ्रिसार जानो हादों आरो जेनिफार बसुमतारीया 87.8% लानानै उथ्रिसार जानो हादों पायनार एकाडेमि बरमानिफ्राय साइन्स आयदायाव 126 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन बेनिनो 7 साया स्टार मोनदों 80 साया फार्स्ट डिभिजन 40 साया सेकेन्ड डिभिजन सासेया थार्ड डिभिजन मोननो हादों आरो आर्ट्स आयदायाव 93 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन बेनिनो 9 साया स्टार 44 साया फार्स्ट डिभिजन 35 साया सेकेन्ड डिभिजन 14 साया थार्ड डिभिजन मोननो हादों पायनार एकाडेमि बरमायाव बेबारनि आनजादाव जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेखिनिसिम सुफुंजोबनो हायाखैसैब्लाबो जाखिनि जौखोन्दोआ उथ्रिनो हाबाय बेखिनियानो बे बोसोरनि थाखाय थोजासे जाबाय होनना मिथिहोदों गोरायुं ब्रिसा बसुमतारीया
मुंदांखा अम्बुबासि मेलाखौ लानानै कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया गोख्रों नेमखान्थि फोसावदों। मुंदांखा अम्बुबासि मेलाया फैगौ 22 जुननिफ्राय कामाख्या मन्दिराव खुंफुंजानो थांगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया गुवाहाटीनि फरायसालिफोरखौ बे मेलानि समाव आनजाद खुंफुंनो नाङा होननानै खावलायदों। बाक्सा जिल्लानि मसलपुर जपादं ओनसोलनि रायजो राजाफोरा जपादं उदालगुरि बान्दो बायलांबाय थानायनि थाखाय बोसोरफ्रोमबो जेंनाफोरजों भुगिनो गोनां जाबोदों। थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो बे बान्दोआ बायलांबाय थानायनि थाखाय बे हालामनि रायजो राजाफोरा गोबां जेंनाफोरजों भुगिनो गोनां जाबोदों आरो खहा लाबोदों। एसे जुब जुब अखा हायोब्लानो बे बान्दोआ बायलाङो आरो दुखु खैफोद लाबोयो। खमैबो सा 200 आबादारि नखरफोरा बे बान्दोनि समाव सोनारनानैसो आबाद मावनानै जिउ खुङो। गोबां समावनो बे बान्दोआ बायलांबाय थानायखौ होबथानो थाखाय रायजो राजाफोरा फैसा खांनानै बस्ता जाबनाय बेरा होनानै होबथानो गोनां जाबोदों। थेवबो अखा हाबानो दैया बांबोनानै बायलांफिनबाय थायो। बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा उदालगुरि बान्दोखौ लुफुंनानै होनो थाखाय बागानपारा बिएफनि MCLA एबा बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', बरमा बिएफनि MLA भुपेन बर' बिथांमोनखौ लुफुंनानै होनो थाखाय खावलायहरदों। क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव मोसौ बेदरजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। फकिराग्राम पुलिस थानानि बिबानगिरिया सानै मोसौ बेदर फालांगिजों लोगोसे नाम्बार गैयै गंसे बाइकखौ समबाराव हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय थेकारकाटा गामिनि थागिबि साद्दाम हुसेन आरो नासारा गामिनि थागिबि महिदुल हुसेन होननानै मिथिना मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोसौ बेदर फालांगियारिफोरा नाम्बार गैयै बाइकजों 20 केजि बेदर लानानै तुलसिबिल फारसे थांबाय थानाय समावनो पुलिसजों हमजायो।